गाथ'लायबाय जाहांनायावनो बिराद बुरजानो प्रेक्टिस खालामगासिनो मोसानाय फोरोंनाय फर्मुलाखौनो आं मिथियाबो गाज्रि मोनो बिसोरो ओइ खावसेजों बुरै बुरै पार्टि पुरा नै गामि दरसे बुरै बुरैनि ओरै सेंग्रा सिख्लाफोरनि बिजनि बेसर गामिनिसो बैसागोनि प्रेक्टिस खालामगासिनो नै सुनांग्राया गोदान बेबो सिफुं दामगोन नै सिफुं दामग्राया सिफुं फोरोंग्राया ओरैबो खावसे दंबावो नै बिसोरबो मोसागोन दा मोसाथ'वा सम जाबा मोसागोन बिसोरबो नै होगासिनोसो बिसोर हौवाफ्रा बैसोर मोसाग्रालाय माबायदि नुयो मिउजिक गैयाबा सोलोंगासिनो दं बिसोरबो जागासिनो नै ओरैहायबो दं बरिया नै सिन्थायानो गैया बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गामि दरसेनो रंजाजोबो दे होदोलाय खनसेबाव दे मोसाद' खनथाम खनब्रै हौवाफोर सेंग्राफोर बिसोर नायग्राफोर मानसिफ्रा मानसि दं नै Lagaw Mata Bisnya refregasnya Sini kauli fregasnya deh jenisnya pas lagau engkau
जाहांबाय र' जागासिनो प्रेक्टिस नै बिसोरो दामगोनबो जों बुरै बुरैनि बिसोर मोसागोन दिनैसो फार्स्ट टाइम फैलायबाय खनसेबाव मोसाग्राफोर मेंबाय खोमा बुरै बुरैनिया मोसागासिनो Triu tata go, triu tata go. Motivau, na boleh. Cái, lấy cái mình. Wah, kau nak muria, hero khas. Mana siapa le, fulala nuai. Macam pura-pura. Pura-pura ni lere. Dubai. Pura-pura masa apa bisa macam.
अबावथो हानो बुरैफोरजोंलाय अबावथो हानो मेंथ'लायबाय बुरैफ्रा ओरैबो नै ओरैबो ओरै बुरैफोरनि ओरै सिख्लाफोरनि ओइजों सेंग्राफोरनि